आंनि सनाया नों सोदोंमोन ना? बेगावनो सोना दोन्दोंमोन आङो नों लानाय बेगाव। आंलाय सोआखैसो सानदोंमोन दे। मोजाङै दोनबानो जाबाय गद्रेजफोराव शकेसफोराव सोनानै। जागोन दे आब'। ओमफ्राय माला नुबावगोन नोंसोरखौलाय? माला फैबावगोन? फैगोन, साननैसोनि उनावनो फैगोन। फैमारदे। नोंसोर थाङा होमबा? नोंसोर थांबानो जाबाय सानसे। जागोन दे। आं थांबा आरो हर थानो हायाना। हर थायाबाबो सानसे थां आरो ओरैनो। सानसे माने गोसोखांबानो जाबाय आरो। बै लुदुमि आब' गायदे आब'मोनखौ लोगो लानानै थांबानो जाबाय ज'नो। गासैबो ज'नो थांबानो जाबाय। आयु थेवब्लाबो नोंसोर दिनै थांमारसिगोन। बेसेबा लांदांदां मोनसिगोनहाय। दे फैगोना जोंफोरो आरो साननैसोनि उनावनो फैगोन। बेवाइफोर मालाबा दोनफैगोन दे आं। किसमिसखौनो बेसेबा गोसोखांबाय थासिगोन। मास मोनथाम मानि थाबायना। टिल्लु नोंबो थांबानो जाबाय। आयु टिल्लु नोंलाय माथो जोंनि न'खौ नुवाखै खोनालै? नुवाखैथ' र' बियो। एबार थां दे, गारि भारा खालामनानै थांबानो जाबाय गासैबो। जागोन दे। बे आइथिंखौ लानानै आरो बोरै थाङो? एसे बोरैबाबो मोनखाङो। आयौ थेवब्लाबो थां आरो। ओमफ्राय डक्टरनियाव माला थांनो नागिरदों आब'? थांसै नामा साननैसो थानानै? दा आरो डक्टरनियाव जाय लांग्रा बियोथ' फनखौनो हरला। दै बाद होलै बेफोरबायदि फालथु मानसिफोरखौ। आं थांगोन दे, आं थांगोन ओमफ्राय आङो सासे लोगो लांफागोन दे। नों थांमारगोन उन्दैफोर? आंलाय नोंखौ थांनाय नङा होननासो जेबो बुङाखैमोन। मानो थाङा जानो बेवाइफोर? मानो थाङा जानो? होमबा साननैसोनि उनाव थांदो। टिल्लुनि आथिङाबो थाबैनो हामनांगौ ना। जागोन दे। दे होमबा आब' थांसै। दे थायाबालाय माथो खालामबावनो आरो। था होनबाबो थाया नोंसोरो अख्राथार। उनाव थागोन दे बेवाइफोर। आब' उनाव फैबाथाय थानोसै। दे मोजाङै थांबानो जाबाय आरो गारिखौ लासै लासै सालायबानो जाबाय दे उन्दैफोर। ओमफ्राय न' मोनहैबाथाय फन खालामबानो जाबाय। दे जागोन दे। आरोबा माला नुबावगोन भागिन फिसाखौ? औहाय मालाबा नुबावगोन आयं किसमिसखौ। आयौ बिसोर थांनाय लोगो लोगोनो बोरैबा मोनथारबाय गोसोखौनो हास्रिस्रि लांदांदां। फोजोंसाराबो फन हरमारला। मोस्रोम आयं किसमिस मोनाबो थांबाय। आंहालाय दा मा जाबावनो? आयौ बोरैबा मोनथारबायलै आङो। मास मोनसेसो थाबावबानोथ' जायोमोन। आंहा ओरैनो टेनसनखा। बिनि सायाव आरो नेरसोना मोस्रोममोनखौ लांफैबाय। बिसोर थाबाथाय गोसोफोरखौ एसे मोजां मोनगौमोन। थेवबाबो दा बिसोरबो गैला। फारसेथिंजाय आरो फोजोंसारजोंबो ब्रेकआप जानाय रखम जाबाय। आं मालाबाबो सानाखैमोन आंनि सानसे बेफोरबायदि जागोन होननानै। गैला, आंहा रावबो गैला। बे लाइफआव आं रावखौबो फोथायमारला। जाय मानसिखौबो गावनिख्रुइबो बांद्राय अनोमोन, बांद्राय फोथायोमोन, बे मानसियानो आंखौ दिनै बेफोरबायदि खालामबाय। दै बोरैबा मोनथारबाय आं। लुदुमि आब' लाहानावनो थांनि र'। लुदुमि आब'जोंनो एसे रायज्लायहैनोसै। बे अमा गलार रखम न'आवनो थाबाय थानो हायो नालाय दिनै गामिथिंजाय एसे गिदिंना फैनोसैलै आं। जाय जि बुङो बुंथोंसै आरो। मानसिफोराथ' रावबो फोथायनाय नंखाया आरो आंखौ। गामिनि मानसिफ्रा आंखौ बयबो सानो आं बे गोबोरखि मोखांजों खासनहैमारदोंमोन होननानै, गोसथोखोमायोमोन होननानै। नाथाय केसआ बेलेगसै। नोंसोरो मा मोनथिनो? आसल बाथ्राया जाहैबाय आं बिबारिनिफ्राय फैसा 30,000 थगायना लायनाया बिनिफ्रायसो जादों काहिनिया। नङाबा दिनै बेफोरबायदि जानाय नङामोन आं। थांसै आं। जाय जि बुङो बुंथोसै। लाजिखायाबो आं रावखौबो। गावनिनो गामिखा ओरैनोबाबो। बेलेग गामिनि मोनबाबो बेलेग बाथ्रामोन। आरो आं रावखौबो खाथिर खालामखायाबो। लाफाथि ओंखाम संमारा नामा नोङो? संगोन, नाथाय आंनि थाखायल', नोंनि थाखाय सङा आं। नों गावबा गाव संना जानो हाया नामा? आंखौलाय मानो लामा नायबाय दं? लाजिया। मा नोङो आंनि थाखाय ओंखाम संमारा लाफाथि? बेसांफोर बुंनांगौ ओंखाम सङा होननानै आं नोंनि थाखाय? ओंखाम सं दिनै, नङाबा बाथ्राया मोजां जानाय नङा। एलै नोंनि धमकि होनाय गिया आं। आंहा गामियाव थांनो नागिरदों। बे नोंसानि बे अमा गलार रखम न'आवनो थाबाय थानो हाया आं। आंहा फैनानै ग्रोब संना जाफैगोन आरो। आंखौ नोङो जेबो साननाङा, जेबो टेनसन खालामनाङा आंनि थाखाय मिथिबाय। आं गावनो संना जागोन, गावनो खुना जागोन। नोंहाबो गाव संना जा। आरो संना जानो बादोंबालाय लिंहर बिमाखौ। आंखौ लामा नायबाय थाबा नों मोनजाया गोबोरखि मोखां। नों राननानै थैबाबो थैयाबाबो आंहा जेबो लोब्बा गैया।
हमनो मोना फाथै जुबान संभाल के बात करना मोनथिबाय नोंनि हिन्दी रायनाय आंहा गामियाव थांनो नागिरदों नोंहा जेबो बेफोरखौ थाल लानाङा आं एसे गोसो नोंसालाव अननानै बुंबाबो मानियाना र' नों आंनो दिनै बोरै ओंखाम संना जाहोआ नायनि आंबो नोंखौ आं अननानैसो बुवाखैमोन ओहो सनसफित ओहो बुबा थिग जानाय नङा र' नोङो फै दिनै नोंखौ गारां नोंखौ मा खामगोन आं दिनै आंसो मिथिगौ आरो न'आवबोथ' रावबो गैखाया आरोथ' नोङो आंनि हिनजावखा सोर मा बुंनो हानो मोजाङै बुंबा मानियाथ' जाला र' नोंखौबो नायनि आं दिनै नों आंनो बोरै ओंखाम संना होआ ओंखाम संना होआबानो नों गैखाला नङा माने आं बेखौ सानसेबो दाङाखैना बेनिखायनो बिराद लेबेल दिनैनिफ्राय नाय नोङो नोंखौ आं अननानैसो आं नोंखौ जेबो खालामाखैमोन मिथिबाय नाथाय दिनै नागारां र' हाबसेसो लोंना लाखानि आं आबा राहुला आंखौ रागा जोंसोदों रागा जोंगोनबो देनाय आं बराबो थांनो होआखैना बे साननैसोआ आबा राहुल नों जुदि बुरि हिन्जाव मोजां मोनामोनबा आं नोंखौ बेफोरबायदि खालामामोनथ' सोर बिमा बिफायाथ' फिसालाखौ बुरि हिन्जाव लाबोजानो गोसो जायो रावबो जाया बयबो बाधा होखागोन बयबो रायखागोन आंथ' आरो बेफोरखौ बांद्रायसो सुखुबावा बेनिखायनो नों दा था बिदिनो मा जिउ जामारखो बेयो आंनि बिमाया अबावबा थांनो नागिरनायखायसो दिनै फैनो मोनबाय नङाबा न'आवनो थाबाय था आबा राहुल नङाबाथ' बिहामजो दालिम लानायावनो फाखोसे थांना फैनि ओरैनोबाबो नोंबो बरावबो थांनाय जायाखै थाङालै आं थाङा नों थांनोबा थां मानो आबा गोसोफोरखौ एसे मोजां मोनगोनथ' थांबाथाय थौ आबा थौ दसेनो फैगोन दे थाङा होनना बुंदोंना आं आयै मानो बुजिया मा मोनगोन जेनेबा बिसानाव थांनानै हाबायानो जायाखै आबा माखौ एसेबां रागा जोङो आंबो नोंनि मोजांनि थाखायसो बेफोरबायदि खालामदों मिथिगौ ना नों मानो एसेबो बुजिया आबा मा नोङो बै बुरै लाइमोनखौनो दाबो गोसोखांबाय थायो नामा दाबो बावनो हायाखै नामा आयै नोंनिया जालायबायना दै बिदिबा आं फैयामोनलै नङाबा नों हारसिं थांदो आं थांला आं न'आवनो थांबोनोसै आरो माथो हाबायानो जासिगोननो जोंफोरनिया माखौथ' दाबो एसेबां गिबाय थायो माखौ एसेबां सानबाय थायो हाबानि साननैसो सिगां थांना हाबानि बागै रायज्लायनो दालाय मानोथ' थांबावनांगौ आरो बेखारनो आं थांनो गोसो गैया नों थांनोबा थां हारसिं देहाय दे थाङा माखौथ' मा एसेबां रागा जोंनो ओंखारो बुंदोंल'सो मा बिमाया बुंनोबो हाला नामा बिमाया बुंबानो रागा जोंनाय रायनायल' जाखायो नामा नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुङो मिथिबाय जाबाय दे आयै जाबाय नों दा अबाव थांनो नोंलाय माथो बिहामजो लानायाव थाङानो थुदो आरो सगावनो मा बायसि जालांखो बे राहुला बै लाइमोन बुरियानो फुस्लाय आंनि फिसालाखौ बेफोरबायदि खालामबाय बै लाइमोन बुरिया मा मोनदों बियो दाबोसो फुस्लाय हरो खोना गोदान नाम्बारजों आंथ' मोनथियाबो दिनाय सिरि रायज्लायखुमायसो खोना फिसालाखौबो फोथायनो हाला आं बेसेबा मोजांसो सानोमोन पुरा 100% मोजां सानोमोन नाथाय माबायसि सिरि हिन्जाव बुरि गोसो थोग्रासो आंनि फिसालायाबो आयौ लासिं रावनोबो खिन्थायाखै आं लाजिनानै न'नि मानसिफोरनोबोसो खिन्थाबावाखै आं आंनि बिदा आंनि फंबाय आंनि बिब' बिनानावफोरनो सनमानानो थांजोबगोन आंनिया खिन्थाबाथाय मालाबाफोर जुदि मोनथियोबा मा सानगोन देनाय इसोर मा बुंबावनो आरो लाइफखौनो गोरोन्थिबो मावफ्लांना लाबाय बेफोर गासिबो मबाइलनि थाखायनो जाजोबदों नङा आंहाबो लुगैयोना एसे दामिकनि मबाइल लानो बेनिखायनो आंबो जेबो राहा लामा गैयैखाय बिबारिनियाव थगायनानै लायबाय आरोहाय फैसाखौ मा खालामबावनो गोरोन्थि मावना लाफ्लांबाय एसे फाबबो नांदों खोनाहाय आंनिया माथो बेफोरबायदि फैसा थगायनानै जानो मोनानो बेनिखायनो आंनाव फाब नांदोंनो दुनियानि मानसिफोरखौथ' गिदिर फाब मावनानै जागासिनो सोरबायाबा मानसि बुथारनानैबाबो जागासिनो सोरबायाबा सिखाव खावै जागासिनो फैसा लाख थगायना जागासिनो ओमफ्राय आंहा आरो साधारन 30,000 फैसा थगायनानै मबाइल बायनायावनो एथ'बा गिदिर फाब नांबाय होमबा सनसफित बायसि साइस गैया गोबोरखि मोखां साइस हौवाखौसो मिलायहोबाय साख्रि गैया फाख्रि गैया
बा माथो जांगावला मालाय ना बोसोदोंलै र' नायहैनि र' ना बोरायखौनो नायहैनि आं दसे बा दियो साबसोदों माथो जोंहानि नाया एबारो ना मावाबो जासोदों माथो ओइ थांनाय माबा लावदुम बाल्थिं गंसे लायनाय ना मावाखौ लानो फोराननांगोन जांग्राव दिनै ना जानो नागिरदों नामाइलै औ नाबो जानांगोन आरो फैसा गैथारा जादोंलै बा माथो देरसोबायलै नाफोरालाय औ देरबायथ' र' एबार बिजनेसा मोजां जामारदोंलै खानजं मालाय जांग्राव ओइ बापरे लाफाथि दिनैसो नुबायलै नोंखौ माबायदि खौरांफोरा हा बादहोलै आंनि खौरांखौ आंनि खौराङालाय मा गाज्रियानो जाखागोन आरोहाय नोंना एक्टरनियालाय माथो खौरां ओइ आंनि एक्टर नङा दे बियो एक्टर नङा माथो होनबा जानेमोन जिउ नकथा बुंबाय थानाङालै खानजं बे सनसफिट गोबोरखि मोखाङानो आंनि जिउ जानिमोन जानो हायो नामा सोरबा मोनसेबा मा टेनसन बा ओइ लाफाथि नोङो सनसफिटखौसो सिरि सिरि गोसथुखुमानानै दङमोन माथो दुर्गा फुजा नायनो थांनो होननासो नोङो सिरि सिरि खासनहैदोंमोन माथो बिनानावखौ लांफालायाखैमोन माथो नोङो पुचुकुखौ बाल सनसफिटखौ आं मोजां मोनामोनलै साइस गैया साख्रियानो दं ना भाख्रियानो दं आं बेखौ मोजां मोननो गोसथोनो आं बेखौ मोजां मोनामोन मिथिबाय आंखौ बियो सिरि सिरि खाखुमानासो लांदोंमोन लोगो सानै लालानानै ओमफ्राय आंखौ जबरदस्ति हाबा खालामदों मिथिबाय ओइ लाफाथि माखौथ' आरो लाजिनांगौ हाबायानो जाबाय खारसनहैनानै मा बुंलाबायोलै जियानो जायाखै मानो मोजाङानो जाबाय दे मोजाङै रुजु रुमुयै संसार जालांबानो जाबाय एक्टरजों साब्रै साबासो गथ' खांदो ओमफ्राय रुजु रुमुयै संसार जालांदो औ बाग'गोन मिथिबाय सानैखौबो सनसफिटबायसो मानसिजों आं गथ' खांनो रुजु रुमुयै संसार जालांनो थैबाबो जाया थैबाबो गथ' खाङा आं थैबाबो बिनि गथ'नि बिमा जाया आं हाबायानो जाबाय गथ' खाङानो नायनाय दे जेबो नङा दे माखौथ' लाजियोब्रा हाबायानो जाबाय गोसथोलायनानै आरो जोंखौनो लाजिबाय होमबा बार बुंनांगौ आं सनसफिटखौ मोजां मोनामोन आरो आं बेजों हाबा जानो होननानैबो हाबा जायाखै बिसो आंखौबो लोगो लानानै जबरदस्ति हाबा खालामदों मिथिबाय ब्राय हाबा खालामदों नंगौ नामा दे थांसैलै आङो थाथ'लै थांसै दे ओमफ्राय नोंहालाय अबावथो थांनो नागिरदों नोंखौलाय माथो नोंसो आइया न'आव थांबाबो हारा सिफायखागोननो बिगुर बिसिखागोननो नोंथ' न'आवबो थांनो हाखानाय नङा खिबुआ बुंनाय बेफोर बाथ्राया गासिबो नंखाय मिथिबाय आइया ओरैनो बुंदोंमोनबाबो रागावनो बुंदोंमोन आरो थेवब्लाबो रावबो बिमाया गावनि फिसाजोखौ हारा बायजालायनाय बुवा दे बिगुर जिलायनाय नंगौ नामा दे माथो बुंबावनो आरो बुवाबाथ' मोजाङानो दे नों थाथ'नाय आंहा बाल्थिं लायनो थांनो र' मा सासेया दाबो फैयासै बाल्थिं लायनो थांनाया नोंसोर सानसेबाबो फस्थायगोन गासैबो नोंसोर आंनि दुखुखौ नुनानै मिनिगोना नाफोरालाय माथो गिदिरथारमारलै ना बेदर मोनजायैया बेसेबा गोबावथार जाबायहाय नाफोरखौ नुनाय लोगो लोगोनो आंहा बेसेबा एवना जानोसो लुबैसोबाय बा सानफ्रोमबो निरामिस जाबाय थानांगौ बेबो इसेल' बिनि सायाव आरो सानफ्रोमबो थाबावासो जेबो बानलु बाथोनफोरजोंनो जालाबायनांगौ ना बेदर मोनजानायथ' बादो माथो जाग्रा मोनाबो रावबो गैलालै मासे खाना लांनोसो खोनाहाय आं मासे लांनानैसो आं सिरि ओमफ्राय लांनानै हारसिंनो फ्राय एवना जाहैनोसै आं जानायथावबो दंखायो एसे ओइ ना बेफारि आदामोन आं नाखौ जोबोद दांनो लुबैसोदों खेबसे दांनायनायनि दे दा आं जेबो नङा दे अबे मासेखौ खावना लांनो अबे मासेखौ बे कमल काटखौनो खावना लांनोसै गिदिरथार माथो बोथिनै जाखागोन आंहा हरालागि मा हर गाबोन फुङालागिबो जानो हागोन आं दाथ' आरो गोजां बोथोरखा सेवखायाबो
आधा किल'सो जाखागोन नाया लांनोसै र' अरा खावनानै लांनोसै थुदेला बादि बायदि जांग्रावा फैबाय ना फ्रायजों ओंखाम जागोन आं दिनै खुदैसो गलायलांबाय आंनिया बाल गाबोन फुङालागै दोनगोन आं नायाथ' आधा किल'निसो बांद्राय जागोन खोना आधा किल' जाबाबो जायाबाबो जिखिजाया आङो बेखौ बोथिथाम बोथिब्रैसो जानांगोन मानो होनबा दिनै जाजोबना दोनबा गाबोन माजों जानांगौ जाखो ओंखामखौलाय ओंखाम गोजा जानांगोन माथो मा खालामबावनो खाफालानो गाज्रि दुखिया मानसि जानो गैयै मानसि साननै सानथाम थांहोनांगोन दे आरो जिखिजाया थुदे दानिया लाफाथि एवहैनोसै लाफाथि हाव एसेबां गिदिर ना अबाव मोनबोखोलै गोबोरखि मोखां नोङो आंनि नाखौ नोजोर होनाङा मिथिबाय नङा अबाव मोनबोखो नोंलाय मोनदों आरोहाय बुंनाय अबाव मोनबोखो आंहा लामायाव मोनबोदों आरोहाय लामायावलाय बोरै मोनबोखो हन्ना बेफारिनिफ्राय गलांदों आरोहाय आंनि भाग्यआवनो गलांदों बियो मिथिबाय नोङो आंनि नाखौ नोजोर होनाङा गोबोरखि मोखां थोद जाम्बि हामगौ नामा बेफोरबायदि बुंनो थां संहैदो आंहाबो ओंखाम उखैसोबाय आं मिथिया आंहा आंनि भागोखौ आं हारसिं संना जागोन नोंहा नोंनि भागोखौ संना जाबानो जाबाय नोंहा जाबानो जाबाय बानलु बाथोनजों आंहा नाजों जागोन गोथाव गोथाव एसेबां गिदिर नाखौ नों जानो हानाय नङालै नायालाय माथो सेरसे जाहां जाखागोन ओइ गोबोरखि मोखां आंनि नाखौ नोजोर होबाय थाङा होनना बुंदोंना आङो आया माबासि हिनजाव मार बेलाय र' आंबो नायनि नोङो बोरै आंनो ओंखाम सङाबानो नोंखौ आं दिनै मोनथिगा नोङो नाखौलाय आंनो एसेबो दोनमारा नामाय बेलाय जाग्रोना ला दायो गखाला नोङो नों जुदि आंनो दिनै ओंखाम संना होमाराना नोङो बिमा जाखाबाय नोंखौ साला अननानै जेबो खालामाखैमोन आं दाखैमोनबो नाथाय दिनै नागारमारा आं नोंखौ जा मोदोमखाबाय नाया गोथाव गोथावनो दानियाबो जानोसै मोनथ'वाखै र' मोनबानो जानोसै मोनखासिगोन थेवब्लाबो थावा एसे खम जाबायलै बाल नाया जाबाय इसिबां गिदिर सेरसे जाहां बे मासे नायावथ' खमसे खम फवासे जाहां थाव नांखागोन नाथाय आं बेसेबां होदों थावखौ खफाथाम ना खफाब्रैल' होदों बारा स्रेम जानाय नंलालै नाया माथो खालामबावनो आरो खाफालानो गाज्रिबा जेनथेन आं दि नाखौ खावना लाबोनो हादों बेनो आंनि थाखाय बुहुद गिदिर बाथ्रा गोबोरखि मोखाङाबो गोथाव मोदोमनाय मोनदोंना नाखौ होगोन सानदों खोना इसेबो होआ लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय एसे गोलावानो जासाबदों दिनै थेवब्लाबो आं आरो गोलाव खालामबावनो सानदोंमोन आरोना 25 मिनिटसो खालामबावनो सानदोंमोन भिडिअखौ आं दिनै एसे मोजाङैनो बानायनो सानदोंमोन नाथाय एपनि प्रब्लेमनि थाखाय आं भिडिअखौनो दा बानायबावनो हाला आरोना लोगोफोर बेसेबा हें जागासिनो मबाइलानो ओमफ्राय मैयाबो आं भिडिअखौ गोलावैनो हगारनो सानदोंमोन नाथाय आं हायासै आरोना लोगोफोर एपनि प्रब्लेमनि थाखाय जेनेबा आङो भिडिअखौ खोन्दो बानायना लाग्रोयो आरोना ओमफ्राय खोन्दो 3 बानायनो हादों आरोना खोन्दो 3खौ आं सेभ खालामनो हादों ओमफ्राय खोन्दो 3खौ आङो बानायदोंबाबो सेभखौनो खालामनो हायासै आरोना बेनिखायनो मैया आङो ससेल' हगारनाय जादों ओमफ्राय दिनैबो आङो एसे गोलावैनो बानायनो सानदोंमोन 25-30 बेफोरबायदि बानायनो सानदोंमोन आरो ओमफ्राय दा हाला आरोना लोगोफोर बेसेबा हें जाबाय थायो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना माथो लाइकखौनो हरथारा कमेन्टबो हरथारा लाइक कमेन्ट बुरजा फैबासो बानायनो इन्ट्रेस्ट जायो आरोना भिडिअफोरखौ नाथाय मा खालामबावनो नोंथांमोना नायनानैबो लाइक कमेन्टखौनो हरा कमेन्ट हराबाबो खमसे खम लाइकखौ हरनो हायो आरोना लोगोफोर दे जेबो नङा दे जेखि जाया गाबोन लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ